हाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो जों दिनै सासे लोगोजों आङो एम्फौ एसे फिसिदों आरोना बेखौनो आङो माने बिलाइयानो गैथारा नालाय बिलाइ नागिरनो थाखाय लोगो लाबाय आङो दा बिबो रेडि जानानै दोङो बियो टाउनाव थायो ओमफ्राय जों सानैबो दा तेजपुराव थांनानै माने बिलाइखौ लानानै फैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो स' बिदिब्ला मा खामानि मावलांगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जोंना रुटि होआलासिनो ओंख्रिसो होग्रोबाय रानिया बानलुखौसो जाग्रोलायो नामा उखैनाया थानो हाथारला जाग्रोना लानोसै रानी हाय बोलो रंगापारा स्टेशन नर्थ जंक्शन बिराद मोजां नांखायो ना स्टेशनखौ रङिया आरो राङापारा एखे बायदि मोनथारो आङो हा जोङो फिसाजो गिदिरा मिज'राम थांसिगोन नालाय गाबोनो बेखायनो टिकेट दानफैबाय दाखालि दानफैदोंमोन टिकेटआ कनफार्म जायासै ओमफ्राय दिनै आरो तात्काल दानबाय गुवाहाटी टु सिलचर बेनिफ्राय दा फन फैना होलायबाय पेसेन्टआनो फैगासिनो उदै सालायबायनो पेसेन्टआ दा जोङो टिएमसिआव तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव थांगासिनो दा बहुत खामानि मबे मोनसेखौ मावजेनगोन मुर्गि दानाबो लायनांगौ एम्फौनोबो बिलाइ लायनांगौ आरो पेसेन्टबो लांनांगौ मा जाबावसिगोन आङो फारसेथि न'आवबो हाजिराफोर दङ मा ओंख्रि संना होगोन दिनैबा ओंख्रिबा दंना गैयामोन न'आवथ' थांनो मोनखाला हस्पिटालावसो थांसिगोन एबार एम्फौनोबो बिलाइ गैला कयलार दाउनोबो दाना गैला मबे मोनसेखौ मावबावनो मावनोसै मिलायलांनोसै माथिं मा जालाङो दिनै सानसेयाव पुरा भिर ना बाहेरनि ट्रेना थांबाय जाहा दासो मोनफैदो रङिया जोंना गुवाहाटी ट्रेना मोनफैथ'वाखै 7:20 मोनफैगोन आरो सिलचर ट्रेना सिलचरनिया 11:55 खारगोन PM होमबानो जोङो लगे फैफिननोसै न'आव बियो रङिया स्टेशन रानिमा जा गोदोर खालाय जोंना रङिया स्टेशनाबो ओइ हा कलगेट ब्रास आं सोनो मोनाखै अबेथि बेसेबां थांलाय फैलाय खालामगोन रानि इधर देखो नै फिसाजोआ थांसिगोन मिज'रामाव दिनै गय बायनां गय जागोन नोङो आं रुटि खालिया रंगापारा स्टेशन क्या नाम है ये होटल का नाम हाँ पांडे ये है ना हाँ जूम नहीं होता है इन्दि बिलाइया माबायदि पुरा फोनाय बायदिखा पुरा इन्दि बिलाइ खानोसै जोङो नायखाबाय मासे फोनाय बायदि मोजांथार नुखादोंमोन जो आयै मासे मोजां नै इन्दि बिलाइया नै नायलाय
आयो फोनाय बायदिथार ने आयो बुरजायानो नै लोगोफोर बिलाइ खादो जोङो इयाव जोंनि बर'नि हारिमु एम्फौ फिसिदो गारिखौ बै लामायाव गारबोबाय जोङो एबार जोंहा हागासिनो नै आंना पार्टनारा नै पार्टनारा वाव बहुत अच्छा लग रहा है इन्दि बिलाइ खादो जाहाथे दुरुं मोनसेबा मोजां मासे फोनाय बायदि दंखायो नै जि मोजां खादै खिन्थु लाजियाखैबो जोङो नै बिराद दंखायो नै इन्दि बिलाइ बयबो जायो बे एम्फौखौ आरो लाजिगोन नामा माने इमान साफा नै इटा गोजा ओमफ्राय नै नायलाय एकदम साफा लेथ्राबो नङा जागायाबो इटा खोजोबनाय हा गोदान न' लुनो नागिरदो सोरहाबा इयावनो होब्बाय जोंहा इन्दि बिलाइ खानाया जोंखौ सोंनोनो फैबायना मानो फैखोथाय जोंखौ इन्दि बिलाइ खानाय नुनानै खारबोलायबाय सानै हिनजावफोरा जा मोनजुआ बिलाइ खादो दै जि बुरजा दंबायोमोन खाबावनो हागौमोन ना जेबो लाबोनाय जायासै जोङो नै मोनजुआ गावनि फास्राखौनो खानो नागिरबाय बेसोरा आरो गाबोन फैबावगोन लंपेन्ट पिन्दा बुवारी इरि पुकुर पाट बिसारी আহিছে তেজপুৰলৈ लामायाव गारिया मोनसेल' खाबाबो जासिगोन बे खादारे इदिनो बे नाम्बार ओंखारदोंना नै लोगोफोर आङो एम्फौ इसे बिदै बिना लाबोदोंमोन भालुकपुंनिफ्राय बेनो माने बुरजा जाबाय एम्फौआ बिलाइयाबो न'निया थोआसै नै तेजपुराव नुबाय नालाय जोङो बिलाइखौ खानानै लाबाय नोंथांमोनाबो एम्फौ फिसिनो सोलों गोदोनि हारिमुखौ लाखि बयबो आंथ' बिराद एम्फौ लाथा मा होनो थावख्रि लुनो बिराद रोंगौ आं फिथिब खुन्दुं लुनो रोंगौ थाबाय थाथ' आं सोनि गोजानाव थांनो मोनसे गोराखा iri buka ya tadi doa ini mana transport lo hello tadi ho iri buka pat iri pukul आंना एम्फौआ बाहाय लथार जोलैनो आन्था गिगोनसो नामा मानसिफोरालाय नायनानै